सरिसो खुफुर थांबाय माबा राजिना रिजार्भ दङ गारि सालायदोंना गिदिंबा थाङालासिनो माबानिखौ हरनाय हरदों सुबुंफोरनो दिनै बयनिबो मबाइल गनाय फैसा गनायल' खोनाबाय आं बिजिनियावबो नंगौ बिजिनियावबो माबानिसो आरोबाव मोजां मानसि मोननायखायसो ओमफ्राय थान्दा लोंदों होनना थिनहरदों बेयावनो नै मोनो ना आंखौ मटर नामा मटर हिन्दी मिनिं दाब्लिं मोनदों दाब्लिं मोनदों सोर मोनदों बाजै महाय मा मोनदों बे भिडिअ खालामबाय खनमाखायनो खोन्थायो ए नै बेहायनो आदसा सोर महाय मा गोमादों बाजै बिजिनियाव दा औ फैसा ए ओमफ्राय माबा आस्सा बाजै आं नोंनाव मोनसे खोथा सोंनोसै नों मोजाङैनो मोजां रिप्लाय होलानो जाबाय माखौ आस्सा ओरै भिडिअ नायलाय बाजै जेन'बा नुलाय लांगोनहाय बे मानसिफोरसो जेन'बा नोङो बाजै माने दारि खुखामाव दारि गोनांखौ मोजां मोनो ना खुखामाव दारि गैयिखौ मोजां मोनो दे गासिबो मोजां मोनो गासैखौबो ने दारि थानाय थायो आस्सा अब्लाथ' बाजैनि साननाया मोजाङानो माने सोरखौबा सोरनिबा सायाव गाज्रि होनोब्लाथ' बै सोरबा दारि गैयिया दुखु मोनलायगोन ना आस्सा जोबोद मोजां जोंनि बाजैया माने आङो कुइसन लाबोदोंमोन दा रिप्लाय होनायनि थाखाय बाजैनिसिम हाजासे थेंकिउ माने बाजैया खुनु दारि गोनां गैयि बेखौ बासा बासि गैया आरो गासैखौबो मोजां मोनजोबो ओमफ्राय बाजैया बिजिनियाव थांदोंमोन नामा ना गोरान फानहैदों ए बेसेबांथो ना गोराना 10 केजिमोन ए 10 केजि ने आस्सा ओमफ्राय होजोंहाय बेसेबांथो केजि मोनो बाजै 100 ग्राम माबा सेरसेयाव 1500 आस्सा 100 ग्रामाव 150 जाबाय नालाय 150 ने हेल' ओइ एसे नै खैला मैला बाजैजों लोगो मोननायखाय एसे माबा रायलायदों आङो मोजां गाज्रि ओमफ्राय माने बाजैया खुनु दारि गोनां बा दारि गैयि खुनु बासा बासि गैया दारि गोनांखौबो मोजां मोनो दारि गैयिखौबो मोजां मोनो आरो बाजैया जोंहा बिराद मोजां औ समान औ एखे ओमफ्राय दा बाजैया दिनैनि गेजेरावहाय हटेलाव मा बेदर जाबोनाय जाखो बोरमा बेदर जादों बोरमा बेदर ना एसे लाब जादोंमोन नालाय लाब जानायखाय माने बोरमा बेदर जानाय जाबाय आरो ने आस्सा लाम जादां जानो हायाबाबो दिनै अब्ला आङो सासे मानसिनाव सोंनानै लाबावगोन बिराद मोजां आस्सा बुङै ओमफ्राय दिनैहाय गुमै बेसेबांसिम इनकाम जाखो गारि सालायनानै गैयालै बेलाय माथो खालामनो मोननाय आस्सा बेसेबांसिम मोननाय जाखो हाजिरा थाबाय ओरैनो 800 900 हाजिरा थाबायना आस्सा दे मोजाङानो बिराद मोजां ओरैहाय जोंहा नै ओरै हानजा आरोना ओमफ्राय साहा दखानाव बिराद मोजां दिनैहाय नै बेवहाय जोङो आदालाफेरनि साहा दखान बिराद गोथाव मोनजायो चावमिन ओमफ्राय पर'था बिराद गरम मोनजायो आरो दा नै बाजैया सावगासिनो नागासिनो दङ नै नोंथांमोना ओरैनो बुंनो साननो हागौ नै बिराद गुवार आरो नै दा बेबायदि सावो आरो ओमफ्राय बाजैया गावनो सावना फानखायो अब्लाबो माने रोङा होननानै लाबावनाय जाहैबाय माने बिराद मोजां आरो स्पेसियेल गरम बुस्थु जानोला नैबेयाव खैला मैलायावहाय फैनोबा नैबे अमा गोदाग्रा बाजारनि बोनखा आरो ओरै खोलाजों नाहरला मोनो चावमिनाबो नै जोङो फंबाया जागासिनो दङ ओमफ्राय माबायदि गोथावना थावा फंबाय
बिराद मोजां ना माने बिथाङा सोर मिथिखाबाय कास्टमारफ्रा नायनानै ला बिथांनि अट'आव गाखोना हो बिथाङा अट' सालायो बेस्रा नायनानै ला ओमफ्राय आस्सा ओरैजायनो ओमफ्राय नै जोङो गुमैया देन्जारखा नै Shining kasani se. Này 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 này.